हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो आङो नै फारसेथिंजा नगा दुन्दियाबो खागासिनो दङ ओंख्रियाव होनो। ओमफ्राय आरो नै अनलाबो देनानै लाखांबाय आरोना अनला ओंख्रि संनो नागिरदों नालाय दा अनलाखौ देनानै लाखांबाय ओमफ्राय बेदरखौ एवगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौबो जोबजासिम। अनलाखौ आङो गोदौबायना गोदौआखै नायहैनानै अनलाखौ होना होनोसै आरोना। अदाबाव संग्रा सारायाव मानि दिनै गेसाव संबाय आरोना अदाबाव संनानै गोसोम बानायजोब्बाय माखौबा सारायफोरखौ नोंहा गेसाव संग्राखौ एक्सट्रा दोनजानो लुगैयो ओमफ्राय जोंहा माया एकदम अदाबाव संनायखौ मानि गेसाव संनानै नै गंसेया गोसोम जाथारबाय आरोना साराया। बोरमा बेदरा नै आंना जासिगोनानो एवनाया दै हरनोसै अनलाया गोदौबाय होनांगौ आङो माबायदि होनांगौ बेसे बुरजा इसेल' ना देनाय जायो औ यहर ओइ हा पेन गानदो ना गानाखै मुनुआ गानबाय पेनावनो हासुला जोबनानै लादो मबाइल दिनै गोदोबा संनांगौ ना गाननाय ओइ बांद्राय जागोन खोमा अनलायानो नायलाय जागोन ना गथाद्राय जाबालाय आं नायगोन ना दे बांद्रायबाथ' जाया ना मालाबा जाबा नोंसा जानांगोन ना इखौनो मालाबा जाबाव जाबाय खलाथ' जायो खला साफ्रि जागोन आं खला साफ्रि आगलायबा इसे हले आं एसे माबा दै होनोसै जाबाय आं नायो एवनाया जाबाय मिथिबायना मा मोजां नुबाय आं बोरमा बेदरखौ जाबाय बारा कालार जानाय नुवाखै आं अनला ओंख्रिखौ माबा खारै होबाय ओमफ्राय होनोसै खारैयानो ओमफ्राय नगा दुन्दियानो इसेल'थार मोनबाय गैलाबा जागोन दे ओइनो खारैया ओइनो बथलावनो इसे गोबाब ना माबा सायनाय होननाय बेसे गोबाब र' दैखौ होखा जि गोबाबखा न'आव बानायनाय ना इसेबाव एफाइसल' गारबासे गोलैगोन गोलैया आं खारै नांगौसोथ' जे गारबानो होनोसै गोबाबथारबा ओंखायनोथ' गोबाबानो होनांला होखाथारनांला मिथिबायना गोबाबथार एथ' नांला गोजा जायो दे होमबालाय जायखिजाया आलु दसे होना होनसैहाय आं बोरमा बेदराव ना आलु लेमनि र' नोंहासो होनो होआ होनि र' इसोरो आलु मोजां मोनोहाय मुनुजो रतनजो हो दाबो जि खायसोलै सिला सिराखैने माबासो मोजांसिन मोनि आलुबो एसे माथो होजायो ओमफ्राय लोगोफोरा आलासिखौ सोर होननानै सानबाय थागोन आरोना नै आगोलावथ' बिराद नुखाबाय थायोमोन ना भिडिअआव आगोलो एसे थाबनोबो फैयोमोन नालाय दा मालाय सोलाबानो बेस्थ' मैगं थाइगं फोनाय मानाय एकदम अमाबो दङ हांसोआबो जि बुरजा दं नायसाना बेसेबा बुरजाखा ना मा जाखो हांसोआ दंना गैला खम जाबाय खम जाबाबोथ' दङ ना 10थासो दंना थांनानै थास' जावैनांगौ थास'बो जाहैनांगोन दा मैगङाथ' फोखांजोब्बाय खोमा लाइ लाफाया जायगायालाय दा थास' माबानायाव फोनानै ओंखायनो मालाय फैनो सोलाबा आरोना दिनैसो गोबावनि उनाव फैबाय खाथिनिबाबो ओंखायनो एकदमबारे थाम थुमनो बिमायाबो जोंहा बेदर लायबाय एसे जाहोहरनोसै ना ओमफ्राय दा आलासियानो नै अनला ओंख्रि संनायाव आंखौ खोन्थागासिनो बोरै संनांगौ बोरै संनाङा दरनैल' होनसै आं आलुखौ बोरमा बेदराव ना इसोरनोल' नालाय सानैनिल' ना इसोर बिराद आलु मोजां मोनोहाय जेरावबो आलु होफा जानो लुगैयो होना होनसै मोजां मोनग्राफोरा जागोन मालाय थाब खांनांगोन नायदो नङाबा ओंख्रिया नोंस्रा दा मोनजाजागोन ना हराव जानो गोसो ओइ हराव जालायनाय गैया दानो गोसो होनानै जाखागोन दायो हरनिया हराव जाबाय थागोन बेलेग सारायाबो एसे फिसायावसो संजाबायना मानसिया ओमफ्राय बुरजा सासेया मोनफैबा दा मोनबायना मोनाखै होनफैलायगोन अनला ओंख्रि संदों होनना मिथियाखै इयो नङा नों नायखो इनो गोलैगोन सासेया खैबार गोलैदो इयो जागोन
गथाद्राय जागोन होनगासिनो इयो अनला होजोबबा नोंलाय माथो गथा जाबा इलाय इखिनिया थाबनो खांसिगोन बेदर होखानाय नालाय दहायनो बेसे फ्राम फ्राम एवखाबाय दे एरना हो नै अनला ओंख्रिया नै गोदौगासिनो लोगोफोर एकदमबारे ग्लब ग्लबनो अनलाजों दाउ नगा दुन्दिया हरखाबाय नोङो दे एकदम ग्लब ग्लब गोदौगासिनो नै मोनसिगोनानो आरोना अरखौ गोसा होबाव नामा एसे फिसा खालामदोंमोन आं फिसाखौथ' खालायदों माथो गोरा गोरायानो इयो माबाया सुइसा एसे माबा जानानै दं हायाखै बया मोजां गोदौखादो बया साइस नुखादो संना जानायावबो गोथाव जाबाय दे खांसै गथा जागोन दा नै गथा जागोन खांसै दे खांदो खोमोदै खोमोदो खोमोनसै आंबा जाबाय नै ओमफ्राय नै बोरमा बेदराबो एकदम ग्लब ग्लब गोदौगासिनो दङ इयो पुरा फोरानजोबगोन आरोना रोसि दोना अनला ओंख्रैलै मुनु अनला ओंख्रै साखिनाय नोंसोरनो बेदर लाबाखै ओंख्रिखौसो साखिनायनो होदो आङो साखिनायनानै खोन्थालाय गुदुं दा मुनु गरम हय गरम गोथाव जादोंहाय ini ओंख्रियाव गोलैफ्लांगोन ओंख्रि संबाय दं नोंलाय इयाव ओंख्रि संबाय दं हेन्देव गोलैयो माबा औवा गाजा होनायखौ मोनदों सामब्राम गुफुर होबा बिराद मोदोमखायो देनायावनो सामब्राम गुफुर होखादोना वाव टेस्टि ना मुनु गुदुं गरम मुनु गोथाव जादोंना बोरमा बेदराबो मोनसिगोन र' दे जाबाय था मुनु हाय दे अबेयाव जानो गोसो इयावनो जागोन नै लोगोफोर बोरमा बेदराबो मोनबाय आरोना आं ग्रेभि सङासै फ्रायसो एवबाय आरोना बोरमाखौ फिल्टारनिखौ दे ओंखाम जाथ'वा होदो मा नागिरबाय थायाखै आङो नै बानलु नाङा बानलु सिब्र' जायोना बानलु फिसा जायो नाङा जागोन दा होमबा थाथे नै इसोरो बाहेरायावनो जाबाय आरोना फेन होलायनानै नै एकदमबारे माबायदि जादों अनला ओंख्रियालाय बोरमा बेदरफोरालाय अनलाया गोथाव जादों गोथाव जादों दाउआ बिदिनो खायसे जायो माबायाव जाबा बाहेरायाव जाबा उपाय गैया नोंसोर दा बाहेरायावनो जागोन होनबायबा ओंखाम जाबावनो नामा मुनु आब' आरो मा खाबि मुनु नाखा अके मा खोमसि नुयोलै इथिंजा बाहेरायाव जानो नागिरो नोंसोरो नुबायना दाउआ माबायदि खायसो नोंलाय बिदिनो होनखायो एवबायना दैखौ फोरानबाय नालाय आङो दिनै ग्रेभि सङा होननानैनो बोरमा बेदरखौ माबा एवदो मा होनो फ्राय एवथारदो एकदम दैखौ फोरानजोबदो ओंखामखौबो एकदम थैयैनि संफिनलायबाय आरोना लोगोफोर ओंखामखौ आं फुङावनो संखादोंमोन नालाय ओमफ्राय दा नै मोनबाय गुदुंनो लाबावदो फेन होबाय दं गुसु जागोन दे थाबनो सिबावनि मा होनो जाहाय उदै बुंजासे अनला ओंख्रिफोरावनो अनला ओंख्रियाव गोथाव मोनजायो एसेबावनि नांला दाय लाबाव होमबालाय ओंख्रि लायनि र' ओंख्रि दे आंनि जानायखौनो लाबाय थायो दिनै नोंसोरनि जानायखौनो लानोसै आं भिडिअ दे मुनु बेदर जागासिनो बोरमा बेदर टेस्टि मुनु सासेयालाय जानो हादोंना हायाखै खोमसि नुदोलै माबा सान्दुङाबो गैलाना अखा दोमैदों